लाइटआ मोनसेल' होदों मोनसेल' होदों हेलौ लाइटफ्रानो मोजां नङा नालाय ब्रा मा जाबावनोसै ट्रिके कमल बसुमतारी हेल' आगै आंनि लाइभआव दिनै फार्स्ट टाइम जइन जाफैनायनि थाखाय नोंखौ बरायहरनाय थाबाय आगै आंनि लाइभआव केमेराया मोजां नङा आंना माबायानो मा ओंख्रि जानानै फैखो आगै खिथाहरदो जारलालै मारै मोजां नुदिया दोनैलाय हाय बाजै हेल' केबड' आगै हाय ओखि हेल' हेल' आगै बैलायसि मा ओंख्रि जानानै फैखो खिथाहरदो आगैमोन देलाय लाइभआव हाबलाय नोंबो लाइक दान केबड' थेंक इउ आगै र' दे ओरैबा साबसिन नुगोनदां लाइभआनो थास मा जाखो दिनैलाय लाइटआलाय मा साफाबो नुवा मुंबो नुवा आदा होनदो मा दे आदा अनसाय बाजै नों बबेनिमोनहो आङो गसाइगावनि आगै गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव र' दे आंना माबाया मोजां नुवाखै दे साफा नुवाखै बबाव थानानै मोजां नुगोन जाखो दिनैलाय आरे नै बाव थानानै मा जादों दे दिनै लाइटआ फाफिलाय दालाय बोरायखौ लाफा दे बोराय आंना बिदियाव थायो उन्दुबायसो नै मालाय र' दे आं देखायनि नोंसोरखौ ओइलाय उन्दुबाय हनै उन्दुबाय मालाय फिसालाखौ लानानै केमेरा बोरैबा जादोंमोन आंना दिनैहाय क्लिन नुवाखै बारा मोजाङै नुवाखै सख्ला नै नाहर माबायदि उन्दुदों नै सौख्लायहै मा थाफायानो थाफाया बेयो मा ओंख्रि जाना फैखो आदा अनसाय ना आगै अनसाय मा ओंख्रि जाना फैखो खिथाहरदो सोर दंथाय सासेया केबड' आगै थांखो ना माखो केबड' थांबाय लाइटआनो मोजां नङा जोंनिया लाइटआनो नांगौ साननै ना सानथाम जाबाय आं लाइट फैनो मोनैया शुक्रुबार शनिबार माना क'क्राझारावसो दंहैयोमोन नालाय आङो माथो ककेस बायदि उन्दुखो गेटआ दानोनो बिदिनो उन्दुयो बे आथिङा साहाजों आखाइया माबाजों खर'आ सानजाजों बिदि खहे उन्दुयो बियो जारलासो मानसिया उन्दुनायाव रिं लाइट बायनांसिगोन आंहाबो
लाइटआ मोजां नुनायनि होनबासो मोजां जासिगोन लाइट फैनो रिं लाइटआव थुलायलायनानै मा ओंख्रि जाखो आदा अनसाय ना आगै अनसाय खिथाहरदो आदा आगै आंहा ओंखाम जादों दे र' जादो दे जादो मा ओंख्रि जाखो बिखुंगुर बर'बा गुड मर्निं आब' सनानो गुड मर्निं जाखाबाय आरो एडभान्स गाबोननि ना दिनैसो आंनि लाइफआव जइन जाफैदों आगैया गोजोननाय थाबाय आगै नोंनिसिम मा ओंख्रि जानानै फैखो बिखुंगुर आगै दिनैसो फैफेरदों अनसाया मा होनदों दाउसो सबाय बा गोथावथ' आरो सुनिबि मा सुनिबि सबाय आया नों चार्जारा दालाय नांथ'खायाना मा खबर आब'सना मोजाङैनो दङ बर्थमान आगै नोंहालाय मारै दङ आरो मा ओंख्रि जानानै फैखो मा ओंख्रि जानानै फैनाय आंना लाइटआनो मोजां नङा नै जोंना जावैसोआ फैबाय निलिक्स दैमारिया गुड मर्निं मारै गुड मर्निं जाखो खयथा जाखो 9:30 गुड मर्निं जाहरजोब्बाय आंखौ सासे नङा सानै नङा साथाम नङा गुड मर्निं सानै आइखुनजो मिनिहरबावबायसो आंखौ बिखुंगुर सुनि नोंखौ बिखुंगुर सुनि नै सुनि बेनो बिखुंगुर आगै नोंखौ माबा सुनि होनदों नै अनसाया ना मा होनदों बुजियाखै आङो सुनि बे होनदों नैबावहायबो ओमफ्राय नैबेयाव होनदों नोंखौ बिखुंगुर सुनि होनदों बुजियासै आं नांलायदों ना ओरैनो जंखायहरदों ना मा जाखो दालि आरो कफि आलु भाजिसोमोन आब' सना ए आगै गोथाव नोंहा लाइभ फैयाखै नामा दिनैहाय लाइक होबायनो दे जावैसो दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गुड मर्निं आइखुनजोनो मर्निंहाय जावैसो दे मर्निं नै नोंहावा उन्दुबाय आं खिथानि दे नोंहावखौ नायलाय एसे नै नुदों बोरो माथो आंखौसो नुदों नै नोंहावा नायना लाहा माबायदि उन्दुदों ओइ माहाय सेबलाङो अनसाय सुवाद मोजां सोलाखो माजों सोलाखो नोंलायनो माजों सोलाखोनो जौसो लोंगासिनो दं नामा अनसायालाय मा ओंख्रि जाखोमोन आइखुनजो ओंख्रिया गोथावथारहाय खोन्थानो बालायलांबायसो आङो नों दा जानो लुगैबालाय मा लावजों नाजों ना बालाबाथि ओमफ्राय दाउ लकेल एवनाय मिथिबायना आं नोंना बबेया जा लुगैबाय ए आंना बिहावा जा मोजां उन्दुखाबायनो नोंना बिहावा उन्दुगादुरासो उन्दुबाय आं फैनायाव मानो फैखो नों बिखुंगुर सुनिनो आयु नांलायगासिनो सुनि होनो हामाबाल आगै आगैसो होनफ्लांदों बिखुंगुर बर' अलै आब' सना अनसाया लागासेनि बिखुंगुर आगै नों अबेनिमोनलाय आं बावबाय नोंखौहाय नोंनि लाइफआव आं सोंखांखाबायमोन नोंखौ होनबाबो बावबाय आङो मालाय बिखुंगुरा बिराद दावखोबाय वाट्स टाइमा बेसेबां थांखो आगै नोंना आंनाथ' माथो वाट्स टाइमानो बाराया गावस्रा आंनि बिदिखौ नाया दां रावबो ओंखायनो वाट्स टाइमानो बाराया आंना साबसक्राइबारखौथ' सिन्था गैया आङो माला बारायथों मा गामिमोनलाय बिखुंगुर नोंनिखौ सेनानै लाबाय सुनिया आंनिखौ सेनानै लाबाय सुनिया थोस आंनाबो फरायनाया लेखा रोङै बायदि थोस
गार्लफ्रेन्डखौ सेनानै लाबाय नामा बिखुंगुर? मानो बिदि नोङो बिखुंगुर? मालायनि गार्लफ्रेन्डखौ सिख'नानै लानाय, मालायनि गार्लफ्रेन्डखौ सिख'ग्रा बिखुंगुर। मानो सिख'खो नोङो? सोरमोन? इउटुबारखा नामा हिन्जावाबोलाय? आराय सिन्थिया थांफिनजोब्बाय सानैल'सै। जावैसोआ थांखो ना माखो? बिखुंगुराबो थांखो ना माखो? ओंलै इउटुबखामोन। सोरमोन इउटुबार? दिपालि ना निथुमनि ना थुलुंमनि ना मा नाममोनलाय? रिजु ना मा नाममोनलाय? सोरमोन? सोरमोन? बिखुंगुर आब' सना आं सेना लायाखैलै बिसो सेदों अनसायसुवादा। ए सेख'लायबाय था दे। हिनजावा खि मिन्थिदों बे नोंसोर सेख'लायनायखौ? खोन्थासाय सोर भाग्यबान बियो सेख'लायजानाय? सोर भाग्यबान बियो? मा नाम? दिपालिसोनदां। नोंसोर सुनिबिनो। नोंसोर सुनिबि खुंगुर होननाय जादों आरोना गावनलायबालाय। बाबुआ जा मोजां उन्दुखाबाय जोंना। गोलोमगोनथ' बे सिखौ फिननानै होनाया। सोर भाग्यबान बे सेख'लायजानाय? खोन्थासाय। फैयो थाङो मानसिफ्रा लाइकबो होनानै थाङा। दिपानि नाम्बार हरदे। दिपालिनि नाम्बार हरदेनो। दिपालिखौ होनदोंदां। दिपालिनि नाम्बार गैया आंनावहाय। सोरनाव बिदों? माबानावसो बिदों खोमा बिखुंगुरनावसो। अनसायसुवार मा जागोन नोंजों होनदों। मा जागोन नोंजों होनदों। बिखुंगुर बर' बेसेबां थांखो नोंना नायनां दै नैबे मबाइल मोनसेजों। वाट्स टाइमा बेसेबां थांखो बिखुंगुर नोंना खोन्थाहरलाय। बिनाव दं। हरद' हनै नाम्बार नांगौनो बिखुंगुर। हरनानै होदो लाथोंसै बेयो। आंनावसो हिनजाव बिहरलाबाय थादों होदो बेनो। हंख्रबावबाय मिथिबायना नोंगुमैया माबायदि हंख्रदों। जा खेस्राखा दानोसै होनहरो। आब' सना मा खबरलै? मोजां नायलाय हंख्रदना होबाय सासेया। मोजां गाज्रिनि गेजेराव दं। र'लै आं नोंनिखौ नायनि वाट्स टाइमा बेसेबां जाखो अनसाया मिनिबावबाय हनै। हंख्रदनायखौ मिनिनो ना माखो? खुंगुर टाइटेला मामोनलाय? बर'मोन नामा? बिखुंगुर बर'ना 1.4K थांबाय। वाट्स टाइमा बेसेबां थांखो? बिखुंगुर खिथालाय। वाट्स टाइमा बेसेबां नोंना? मिनिहरबाय। दिगेननाव बिहर होनदों नै। सन्तु बि ब्लग हेल' आब' खबरा बोरै जाखो? खबरा मोजाङैनो दं। मा खबरखौ होनदों आगै? 3100 आब' सना आयै थांथारसै थाबैनो जाथों नोंनि 900
वाट्स आवारा आगै थाबैनो जानानै फैदों आरो थाबैनो मनिटाइज जादों थाबैनो आपग्रेड जादों नोंनि चेनेला बयबो नायनानै हो बिनि माबाखौहाय अनसाय गासिबो जिमाइलादिजों नायनानै होजोब नायगासिनो अ मा ओंख्रि जानानै फैखो सान्थु आगै सन्टु बि ब्लग आगै मा ओंख्रि जानानै फैखो नोङो आंनिफ्रायसो उनसिनमोन ना नोङो लाइभ फैयै फैयै मालाय मेला जाबाय नोंनिया ना बिखुंगुर आंनिफ्राय उनसिनमोनसोमोन नोंनियाहाय माबायाहाय मा होनो चेनेल खुलिनाया हादान गेबार हो मा आब' माबोरै खबरा मोजां माने गाज्रियाव दङ एसे गगायानो थे खर' सालायलायनाय खर' सासोगारो गगाया खर' सासोगारदों होमबाबो लाइभ फैबाय आं सानब्रै सानबाखाय फैनो मोनैखाय क'क्राझारावसो दंहैयोमोन नालाय आङो दिनैसो फैदों दाख्लै सुक्रुबाराव थांनानैहाय अनसाय सुवादा नायाखै आब' सना आंनि भिडिअखौ ओइ अनसाय मानोथो बिदि नोंलाय नायनानै हो मेगन गोसा अनसाय होनदो ना माथो नायनानै हो नायनानै अ आबादसोना होनदों भिडिअ हगारसां गाबोन भिडिअखौनो नायालै लाजिबायसो आं हगारनोनो भिडिअखौनो रावबो नाया ओंखायनो लाजिलायलांबाय हगारनो मा जायोथाय मोदोम फुंखांलायबाय नै आंहा नै ओरै फुंबोलायगौ नै जानाया बारा जादों दामानि हादान ब्र'नो हादान आगै नोंखौहाय बिखुंगुर आगैया माबादों नै गाबज्रि हरदों मानो नायनो बायो नों अनसायग्रा होनदो हादान हाय ब्र' होनहरफिनदों नै बि आगै नोंखौहाय बिखुंगुर बर' आगै बिखुंगुर बर' आगैया अबेनिमोन खिथायाखैना खिथालाय बावफिनदोंसो आं सोंनानै दहाय मारै खबर हादान ब्र'नो हादान आगै मारै दंनो बिखुंगुर आगैया नोंखौ सोंहरदों मारै दं होननानैहाय खर' साजोबथारबाय आंहा थांबाय नामा अनसाय नों अनसाया थाङाथ' थांबा खिथालांखायो मालाय अनसाया ना अनसाया मेसेज बुनो बाबाय बियो ओंखायनो सिरि थाबाय अनसाया थांबा खोन्थालांखायो आंनि लाइफआव फैबाय थाखायो अनसाया ने अनसाय आरे मोजां खुनुरुखुम होनदों आब' आं बाक्सा गरेस्वरनि अनसाय नोङो आंखौ थगायदोंना क'क्राझारनि होननानै बिखुंगुर लागोनि होननाया नै दासो मोनबाय आङो बिखुंगुर आगैया खिथाहरबाय बाक्सा गरेस्वरनि मासि थगायसुला बार बे मानसियालाय बिखुंगुर आगै बे आंखौ क'क्राझारनि होननानै थगायदों मिथिबाय ओइ अनसाय SMS खालामनो मिनिगासिनो दं बेयो नायनानै सिरि निलेक्स थांबाय नामा जावैसो बुदां थांखो ना माखो SMS खालामबावा सिरि दङ बेयो अनसाया आरो नङाबा थांखो ना माखो बेबा थांबायगोनहाय सोर दं साब्रै गाहामलाय सासेयाथ' बिखुंगुर आगै ओमफ्राय हादान गेमार आगै दं खोमा हादान गेमार आगै ओमफ्राय सानैयालाय सोरथो मेसेज खालामदो बाल दे ओइलाय अनसाय दंखायो दंलैनो गिदिंलाबायगासिनो आब'आ आंनो माहा गिदिंदों मोनागुनालाय मा ओंख्रि जानायमोन हादान ब्र'नो
हादान आगै मा ओंख्रि जायानो बिखुंगुर आगैया नोंनाव सोंहरदों ओंख्रि सोलादोंमोन आं सोलादोंमोननो अनसाय थगायसुला नोंना नामा थगायसुलासो जाबाय दे अनसाय आंथ' अनसाय थगायसुलासो नै थगायसुलाखौ ब्लेडजों हागोन बेटा नोंखौहाय अनसायखौसो दे रावखौबो होनाखै अनसायखौसो हानो नागिरदों आं क'क्राझारनि होननानै थगायदों बे आंखौ सुनि हादान सालथे नै सुनिसो होनहरलायबाय हादान नोंखौ मा होननाय जायो सुनि सनजय ब्लग गैया दिनै ओमफ्राय माबा गैया दिनै खमजारला फैलावमोन गैया जावैसो माबा गैया मा होनो दैदेन ना मा नामलाय हामालै एखि हाजायानो हागोन आं नोंखौ लोगो मोनफ्लांबा दा बायदियाव मानो थगायानो आंखौ बिखुंगुर आगैयासो खिथाहरबायना मोजां सोला गासिनो नों मोजां सोलागासिनो नों अनसाय आंनि सालथेसो हादाना आदाय नंगौ सालथेसो नोंनि मा जेरावबो लोगो मोनो सालथे नोंखौ जेरावबो लोगो मोनो सोरनिबा लाइफआव थांना फैखांबाय आरो बिसोरो ओंखायनो बिदि होनदों अनसास नोंगौथ' आं क'क्राझारनि होमबालाय बिखुंगुरा थगायबाय खोमा बिखुंगुर गामिनि होनलाय नोङो बिखुंगुरानो खिथाहरबाय निलेक्सा नायखोमागासिनो दं आरोखि ना जावैसोआ मेगन गोरलै फाव देखायलायलायदों नै नायखोमानाय फांथेलायनानैहाय नोंना बिहुआ रुवा माथो फैदिया निलेक्स दिनैहाय मेंबाय आं नोंसोरजों रायज्लायनानै रावबो मेसेजखौनो थाब खालामा नालाय नेबाय बायनानैनो जल्दी करो आं क'क्राझार कारिगावनि होमबालाय बिखुंगुरा मानो थगायखो बिखुंगुरखौसो हानांसिगोन नामा होमबालाय ब्लेडजोंहाय माथो जों लागोनि होना बेलाय दहायलाय हादान ब्र' नोंना सालथेया मोजां नङालै नङाथ' आरो दा मालाय सिख्लाफोरनि लाइफआवसो दं आइखुनजो माबाया नोंना मा होनो नोंहा रुवा ना सिख्लाफोरनि लाइफआव दङ बियो दाहाय बोरैबा नुफ्लांबा फैगोन बे आंगायबा लास्टआवहाय डायलग मारि ना फैलाव मोनाबो गैया दिनै लाइफ फैयो गोबावसैना आंबो ओंखायनो आं बाक्सा गरेस्वरनि आब' सना नोंखौ होनाखै आगै आङो अनसायखौसो होनदों अनसायाबो नोंसोर लागोनि दा बिखुंगुर खोन्थाहरलाय नोंसो खोन्थासिगोन आंखौहाय आंनोहाय अनसाया अबेनि खिथाहरलाय बिखुंगुर हादान खोन्थाहरसाय नोंखागौना ब्र नोंगौ थगायदों आंखौ बियानो नै ब्लेडा दंखायो खाथियाव नै बेटा अनसाय हाजागोन हाजागोन आंजोंहाय गगा मोनदों आंनि गगा मोननाया अनसायनाव सनै आंनि गगा मोननाया अनसायनाव जायै औलै हादान ब्र नोंना सालथेया मोजां नङालै ने अनसाया निलेक्स नों जावैसोनावबो सनै एसे हादानाबो क'क्राझारनिसो आंबो क'क्राझारनिखा नोंमारगौ होमबालाय आं मैया क'क्राझाराव थांनायलाय माथो लोगो हमाखै आंजोंलाय सनेस्वर मुसाहारि ब्लग हेल' बाजै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया लाव ना ओमफ्राय दाउ एवनायमोनलै आगै नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो आगै लाइक हरदो दे मोनसे लाइक हरदो दे समायथोंसै सिनस्रि साथारो आंहा
बुरिनायखायनो सोरनेसर मुसाहारि नङा होनदों मुसाहारि होख्लायदों होननाया नासोमोन बाजै ना बिदैसोमोन नामा हादाना थिपकाइनि आंहा कारिगावालाय साहासो कारिगाव ना कारिगावालाय ओरैसो माबाजों साहाजों थिपकायालाय खोलाजोंसो सनेसर प्लिज सापर्ट खालामदो अनोब्ला आंबो नोंनिखौ खालामनोसै सनेसर आगै नोंखौ जावैसो निलेक्सा लिंहरदों आंनि बिजामादैया सापर्ट खालामनो थिनदों सापर्ट खालामलायबानो जाबाय सनेसर सापर्ट खालाम थाब-थाबनो फिसालायाबो आंना बिफायानो दावराव हंख्र'रो नालाय उफानि नार्जारि हाय सिस्टार हाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै सोरजों लोगो गैया सापर्ट खालामलायबानो जाबाय ओमफ्राय नोंनाबो फिसाजो दं माब्लाबानो बुरिबायहाय बुरिबाय खय बोसोर जाखो सानदों नोंलाय 28 बोसोर जाबाय 17 बोसोरावनो हाबा जादों ओमफ्राय माबानि 10 बोसोरनि फिसाजो दं मिथिबाय देनो उफानि लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय उफानि आगै उफ आबैसो खिया औ नोंहासो आदा होनो थिनदों दा आदा होनो थिननाया आगै होनफिनसां दहाय आदा होनो थिननाया गगा मोनसोगारदोंहाय आंहा जिनो गन्थं थेनो बोरो जावैसो सर्ट भिडिअ लानो होननाया बोरै जाखो गाइसमोन मानो लाइक होआखै गासिबो लाइक आब' सनाखौ गाइसमोन मानो लाइक होआखै होदे गासिबो लाइक आब' सनाखौनो औहाय बिखुंगुर मोनथिथारा बिसोरो लाइकखौनो होथारा निलेक्स दैमारि सापर्ट खालामबाय देनो भिडिअ नायदोंना नायाखै सनेसर आगै भिडिअ नायबासो माबा जाया आन्स जाया दे भिडिअ नायनानै हो ओमफ्राय नोंगौ सालथे होनदों नै अनसाया ओमफ्राय अनसाय सालथेया 34 बोसोर जाबाय आब' आदाखौनो होन ए माथो बोरायबायलाय आब'सो होनसां एबार आंखौ आबै होनदोंना बे दहाय सनेसर फुल भिडिअ नायना खालामबाय आं आंनिखौबो सापर्ट खालामदो प्लिज नों खालामबायनो जाम्बालाय रान हाबबानो लाइकआसो थांग्रोखायो आंना बेवहाय नों आयौ 11ता जाबाय लाइक होनो बिखुंगोजों रायजानानै अनसाय बुरिबाय नामालै नोंलाय औ सरि बुरिबायनो मेगना जाला बुरिनायखाय बोरायबाय नामालै नोंलायसो होनदों थोस लासिं सिं फरायखायोहाय बोरायबाय अनसाया आबौ अनसाय आबौनो आबौ बोराय लै बिनो ओंलै बिनो गैला बे हिन्जाव मोननायसो नंला बे थालिर बिफां गायगारसै बेखौ थालिर बिफां हायखुनजो एगजाम जोबब्ला खोन्थागोन गाबोनल'सै एगजामा गाबोन जोबगोन नामा गाबोन लास्ट एगजाम
मा एग्जाम गाबोनहाय मा साबजेक्ट दं मोजां फरायदों फरायाखै साख्रि मोनाबा हले आंनि फिसाजोखौ मोनलाङा होनखायो गैला बे हिन्जाव आंनिखौ लायगोन आंहा नोंनिखौ लायगोन आंहा जल्दि नोंनिखौसो सिख'नलायनोहाय हनै मामा हा दान मोनसेया होनदों लाइक प्लिज लाइक टससो सेरदों आं मिथिबाय नै टससो सेरदों खम जावलिया लायदो सालथे एडभान्स बड' गाबोन मोजाङै हो मोजाङै बड'बालाय 100 मार्कनि एग्जाम जायोना ना बेसेबांनि 100 95आथ' लाखिनो हानांगौ नों हिसाबाव गावनि लेंगुवेज ना बड'आवहाय बे सुनियानो सेनानै लाबाय आंनिखौ बियानो बिखुंगुरासो सिख'दों आरो आब' सना ओइ बाबा मा गाबखो र' दैसाखौ लायनांगौ सिमाङाव गाबबाय थाग्रा जादों बे बोरमाया सिमाङाव गाबबाय थायो दामानि मा सिमाङाव गाबनांगौ जाम्बा एडभान्स बड' गाबोन ओमफ्राय बे सुनिया सेनानै लाबाय आंनिखौ बियानो बिखुंगुर आब' सना अनसायनो हरगोन सानदों नामा नोंलाय अनसायनो नङा आंना जावैसा निलेक्सो नैबे गोजौना नैबे गाहायना 100आव 30ल' लिरना फैयो आंनो मोनला नों केन्सेल ओमफ्राय एडभान्स बड'आ एसे बोरैबासो लिरनायफ्रा होनबाबोथ' दैसाखौ नायनो नोंसोरो दैसाखौ र' आं खिथानो दैसाया नै सिमाङाव गाबदों दैसाया सिमाङाव गाबदों दैसायाहाय बाय गुड नाइट आबौ अनसाय लिरनाया भुल जानो नागिरो एडभान्स बड'ना जानो नागिरो आरो स्पेलिंफोराहाय होनबाबो मोजाङै लिरबानो जाबाय जावैसो निलिक्स बड' साबजेक्ट रावनो खमसिन नाम्बार मोनगोन आं गुबुन साबजेक्टखौ बानायना लिरनो रोंब्लाबो बड'खौ बारा रोङा इंलिस मिडियाम फरायनायसोमोन नामा नोंबो जावैसो ओंखायनो बर'खौ रोङा आंनाबो फिसाजोआ बर'खौनो रोङाहाय इंलिसखौबालाय रोङो ओमफ्राय मा थांनोसै नामा अनसाय होनदों नै बिखुंगुरा दसे नांलायबाव नङा होमबा गोलाव जानोसै आंहा गोलाव जानानै नायनो हाया जाहैबाय नोङो मबाइलखौहाय सोरबा सिख्लाफोरनि लाइफआव थांनो नागिरदों बियो दिपालिजों रायज्लायहरनोसै आंहा बिनो नै जोलोन खालामहरबाय नोंखौ दानो नामा अनसाय होनदों बाबुआ उन्दुबाय माथो बाजै उन्दुबाय सिमाङाव गाबदों ओंखायनो फाहामनानै लाबाय आं जादो दे सालथे आंबो दुनोसै उन्दुदो जाय उन्दुयो बिसोरनि थाखाय गुड नाइट
आं गगा मोनदोंहाय उन्दुनो हानाय नङादां दिनै दैसा र' बिदि खालाम हामा दिपालिजों नाम्बार दं नामा नोंनाव अनसायनो दिपालिनि नाम्बार दं नामा नोंनाव अनसायग्रा अनसायानो गावनो दहाय बिहरदोंसोमोन सोरनावबा सालदेजोंसो मा होनदों सालथेनिजोंसो रायलायगोन आंहा मालायनि जिबजों रायलायनांगौबा नै सातजन दं कमेन्ट खालाम गाइस कमेन्ट खालामा सोरबा दलद नायबाय थायो मिथिबायना ओमफ्राय थांफिननायनि सिगां सनेसरबा सापर्ट मोनसे हरदो नों सापर्ट खालामहरदो हादान सनेसरखौ आं नोंनो ब्लु होना होनि दा थांसैबा बोखारफिननानै होगोन आं ओमफ्राय बाय गुड नाइट अनसाय निलेक्स फंबाय मा ओंख्रि जायामोन नै जावैसो मा ओंख्रि जायानो आंखौ नायखुमादों बिसोरनो आंखौ नायखुमादों बिसोरो आइखुनजो आंखौ ना नोंखौ होननाय जादों नोंखौ थांबाय सासे सयजनल'सै बिखुंगुर जोंना जोगोनार अमासो आदा अनसाय सोरनि लाइभआव थांनो आंबो थांगौ र' थांबाय अनसाया बायबाय होननानै ओंखारलांबाय थांदो दिपालिनि लाइभआव थांदो आंनिखौबो दा बोखारलै आंहा मारिनो मा होनदों आंखौ दा बोखारलै आंहा मारिनो लाबोनांगौ साइकेल मारिनो आंनिखौ दा बोखारलै आंहा साइकेल मारिनो लाबोनांगौनो लां आइखुनजोखौ गारना थांजोब्बाय थाथ'बाव गाइसमोन गारनानै थांजोब्बाय गैला नोंखुनजोखौहाय गोथाव दे निलेक्स फंबाय होनदों आइदै खर' सादों सोरबा बोखाना लांदों आंनि खर' सानायखौ सेराबा थाङा दे होनबाय आं बाय होनदो साब्रैल'सै खेबसेनो लाख थांजोब्बाय बिखुंगुर नोंसिनालाय मा ओंख्रि जाखोमोन आदा होनदों हनै मा ओंख्रि जादोंनो बिखुंगुर नोंसिनाहाय खोन्थाहरदो गारनानै थांजोब्बाय मानसिफोरा मानो गारनानै थांजोबखो नै हंख्रग्राया नै हंख्रगासिनो मासै माबायदि हंख्रदों नुबाय माबायदि हंख्रगासिनो दङ दैसायाबो बिमा लाइट फैबाथाय सिखारथारोहाय सयथि हादान खालामबाय बेग होफिनदो सम लाना सनेसर बा होनदों हादान गेमार सापर्ट खालामबाय दे होनदों सापर्ट खालामबायनो हादान गेमार नोंखौहाय नै बिखुंगुरा ओंख्रि खोन्थाहरदोंमोन नामा माथो बिखुंगुरनि मेसेजआ फैयाखै आंनाव निलेक्सा होनदों बिखुंगुर बेनो गोथाव आदा होनदों मा ओंख्रिमोन गोथाव होनलायनाय
आंनावथ' मेसेजानो हाबफैयाखै लागाव दे जाबायनो बिखुंगुरनि मेसेज हाबफैयाखै आंनावहाय गोथाव मोनलायलायदोंना मा ओंख्रिमोन बेबा जाम्बाखि न' बागदाव नोंले गोथाव होनदों मानो आगस्टना हाबफैयाखै नों ओंख्रि खोन्थानाया गैयाथ' मोनाखैनो आङो अनसाय होनबाय आं ओमफ्राय बिखुंगुर नोंसिना मा ओंख्रि होनदों ओमफ्राय बिनि उनाव खालामबाय बेग होफिनदो सम लाना होनदों ओमफ्राय आरो हादानाबो थांसैनो हनै थाथ'दो आब' होनबा गुड नाइट होनदों लोगो मोनफिनगोन उननि समाव दे आगै दे दसे थाब फैनानै सम होफैनायनि थाखायबो थेंक इउ बाय बाय गुड नाइट आगै मोजां सिमां नुथों एर'प्लेन गाखोनो मोन्थों ना मा होनो एक्ट्रिसफोरजों मोसानो मोन्थों ने थांबाय सासे 7 जनल'सै देदौ मेसेज खालामदौ दैसा नों बैयावसो उन्दुनांगौमोन ना मानो फैखो नों आङो बैयाव उन्दुनोथ' हादान बाय बाय आब' बाय बाय गुड नाइट आंहा हारसिङै मोनजासिगोन माखौ मोसागोन मा होनदों मोसागोन आंहा हारसिङै मोसागोन मा मोसानो बुजियासै आं आंनि लाइफआव नों दे बाबा दे बेयाव उन्दुदो दे साथामल'सै थांजोब्बाय आं हारसिङै सोर थांखो थांजोब्बाय रावबो गैला हादान थांबाय सोर दं कमेन्ट खालाम थाबनो थांजोब्बाय दंनाय मानसिफोरा कमेन्ट खालाम मिनिट लाहर सिमाङाव मोसागोन हारसिङै एक्ट्रिसफोरजों मोसा आब' सोरना उन्दुआ नामा आङो ना बाबुखौ होनदों आं दाहाय उन्दुआ आं दानो बिखुंगुरा दङ बिखुंगुराबो थांबाय नामा होनदों दङ दानिसो मेसेज हरनाय दङ आङो बाबा माबासिम थागोन आं 10ता जाबायना 10:30सिम 10:30 एखमबा 11ता 11:30 जालाबायो आरोना बिखुंगुरजों माबाजोंल'सै निलेक्स जावैसोजोंल'सै थांबावबाय खोमा बिसोरबो सानैल'सै ने रावबो गोदान फैगासै माबानांगौ जाखोबा दे खारजोब्बाय गासिबो आब' थांजोब्बाय गैला आरो जावैसोआलाय अबाय थांनानै अन जाफैलायखो अबाय थाङामोन नोङो मेजा गथ' मेजा अबाय थाङामोन अबाय थांनानै दासो अन जाफैखो नोङो थांजोब्बाय रावबो गैला खारजोब्बाय दहायसो 8 जनमोन अननाय गालांनानै थांजोब्बाय आं गाबनोसो ओंखारबाय आरोबाव राजाखौ मा मुं दोनखो राजानि नामा
दैसा होनो दैसा बर'नि नाम दोनदोंमोन ना दैसा होनो राजानि नामाहाय गगालै मानसिफ्रा गगा मोनखोथाय थारमाने गगायाबो क'क्राझाराव थांबाय दै सोलायनाय बायदिसिना जाहैबायना ओंखायनो नोंनि फिसाजोनि नामखौ दाबो खोन्थायाखै फिसाजोनि नामा लक्ष्मी रानी ब्रह्म मिथिबायना आंनि फिसाजोनि नामा लक्ष्मी रानी होनो सोरबासो स्रां नुयैनै सोरहाबा मोजां नुवा दे शेयार खालामना होदो जावैसो आंनिखौहाय माने जाहाथे थाब थाबैनो 1K जानायनि केक फिसा हानोसै जोंहा ज'नो लाइभआवहाय ना 9टा 10टायाव हागोन हरनि जोंहा 9टासोआवसो लाइभ फैखायो नालाय नाइस नेम केक गोरलै हागोन ना जोंहा हराव उन्दुओंखारबायसो माथो दिनैलाय हस्पिटालाव थानानै मेगन मोदै जादों दे आङो ओंखायनो उन्दुओंखारबाय दिनै एसे थाबनो रावबो फैखायासै नोंसोर थांबाथाय दोननोसैसो आङो फैखाया मासिबा बुंख्रुथाय बियो आसरित 1K खौथ' हायोलै एखुनजे वाट्स टाइमासो ना आसल खोथाया नङा होमबा बायजायोना बायजाया वाट्स टाइमा लागाव गोमलायलायबाय गरदनाया होबाय नामा बागदावलायनाय बेखौ आइब्रुं आखिसै होनो नामा बेखौ आइब्रुं आखिसै होनो खिथाहरलाय आइब्रुं आखिनांगौ ना मानांगौ बेखौ उन्दुलांनायाव अनसाय फैफिनबाय जोंना आब' सोर नुजाफैखोलै अनसाय फैदों अनसायगिरि फैदों माइनि रावबो फैखायालै आंनि लाइफआवहाय सयथि हामालै खुनजोनो हामालै आखिनो आखिनोसैसोमोन आङो नोंसोर थोनबानो आखिबायमोन आं उन्दुनो ओंखारथारबाय आब' नोंखौ उन्दुनो ओंखारथारबाय नामा इसलै र' गोमोरबाय उन्दुनो ओंखारथारबाय आब' नोंखौ ना गावखौ होनदों नों उन्दुनो ओंखारथारबाय नामा आङो ना आंखौ होनदोंबा खिथानोसै आं एसे उन्दुनो ओंखारहांबाय आं नोंसोरजों रायलायबाय थागोन दे जेबो नङा नोंसोर थायोबा 10:30टासिम थाजागोन बे ना हामा दे आखिनो होनदों आखि होनदों ओखिसो होनदोंमोनदां साइसआव ओमफ्राय माथो सासेल' देखायदों लाइभआवलाय मासिबां होनख्रुदो सिन्था गैयाबा ना गैया ने उन्दु बाबा ऐसा मत करो मबाइलावनो जोहरदों गथ'आ उन्दुदो दे फन खालाम मा होनदों खालामदो लाइभआ गुगोल एक्सेन्स कार्ड फैबाय आंना आदा बिखुंगुर नोंखौ जावैसो माथो भिडिअबो लाबा गुगोल एक्सेन्स पेन फैनायनि लाइभबो होआ बोरमा गथ' माथो थाखा हाबनायनि साबि फैबाय गुगोल एक्सेन्स पेनालायनो थाखा हाबनायनि साबिलायनो माथो साबि फैनानैबो जेबो खबरानो गैया पार्टिया बोरो जावैसो
नै बिखुंगुर बेना गुगोल एक्सेन्स पिन फैबायनो मालाय अनसायना माबाबो गैया भिडिअबो गैया जेबो गैया मा होनदों निलेक्स फंबाय मोजां देनो नै मोजां होनदों एक घन्टायानो जालायसै 11 जनल'नो लाइक होलांबाय आंखौ अयनाय खालामखायो माइरि ओमफ्राय रावबो गोदानबोथ' फैखाया दोनै बोरै जाखो उन्दुजोब्बायगोन एक्सुवेलि आंनि लाइभ फैनाया मोनाद्रायोना हिनजाव मानसिफोराथ' थाखाया आंनि लाइभआवहाय फैनायानो जाखाया न'आव थाबा मानसिफ्रा उन्दुलाङो आरो गामिफोरनाथ' थाब थाब उन्दुलाङो नोंनालाय फैयाखै बिखुंगुरनो अनसाया सोंहरदों नोंना फैदोंना फैयाखैनो बि आदा बिखुंगुर आंना इमेल आइडिया अजय दैमारिजोंसो खुलिनाय ओमफ्राय इउटुबाव निलेक्स दैमारिसो ओंखायनो आन्दायबाय आं मानो आन्दायखो मारै जाखो मानोथो उल्टा पाल्टा खालामखो आरे नोङो माबानि नामखौ सोलायनो हागोन ना गुगोलनिखौथ' सोलायनो हानाय नङा खोमा इ माबानिखौ इउटुबनिखौहाय नोङो अजय दैमारि होबानो जाबाय ना इदिटआव थांनानै इदिट चेनेलाव थांनानै आंना फैयाखैलै अनसायनो फैयाखैनोलै बिनिया थाबैनो फैथों दे बिखुंगुर आगैनाबो बिराद खस्थ' खालामो बिथाङाबो थोर कमेन्ट खालामदो मेसेज हरदो थांजोब्बाय नामा मानसिफ्रालाय बाइबेल लिरना होलाङा मुंबो होलाङालाय बाइ लिरना होलां सोर सोर थांनो गोसो मा होनदों जेबो नङा निलेक्स फंबाय होनदों जेबो नङानो निलेक्स इमेलाव SMS हाबनाया निलेक्स दैमारिजोंसो फैदों ओंखायनो गोमोरलायबायलै ओंखायनो आन्दायबायनो ए भिडिअ बानाय बिनि सोरबा मिथियो खोमा बिखुंगुर आदा नोंनि नाम्बार हरलायनो नाम्बार बिहरदों नोंनाव बिखुंगुराखै नाम्बार बिहरदों बिखुंगुर नोंनिखौहाय सोर सोर फैखो साबा फैजेनलायबाय आरोना मेसेज खालाम लाइक होनानै थां आगैमोन लोक्षिमोन सनामोन सोर सोर फैदों मेसेज खालामबानो जाबायना दे र' मा जाजोबखो मेसेज खालामलाय अनसाय बोरै जाखो बिखुंगुर बोरै जाखो अफिसियेलनि जान हाय आब'कि हाय आगै सना दिनै नोंहा आंनियाबो दिनैसो फैबाय
दोनहांल' फैयो नोङो आगै नै बिखुंगुर नोंनि नाम्बारखौ बिहरदोंमोन ना अनसाय आगैया मा ओंख्रि जानानै फैखोलै माबा निसान आगै 1.5k जायोब्ला केक हासिगोन आइखौसो आंबो थाङो दै नीलेश फंबाय चेनेलनि नामजों जेबो जाया बायदिसिना लानो हायो हायोनो ब्रयलारसाबोनो बयलार दाउखौ जानाङा होननानै दहाय निउसाव होनाय खोनादोंलै आङो बन्द' जानोसै होननाय निउसाव दहायनि निउसाव नायदे माबा अफिसियेल निसान आगै नुगोन इउटुबनि नामजोंनो होनांगोन नामा आदा नामखौ नोंसिनालाय माथो ओंख्रि मोनाबो जोंनि ओंख्रिया लाव ना ओमफ्राय दाउ एवनायमोन आगै जा हंख्र'दों नंगुमै हंख्र'गासिनो नायसाय नोगोद दावरावखा फिसा फिसौ फोजागुजोबखायो दावरावआनो मासिबां हंख्र'खोथाय ओंखारबायलां सोर गरखो नंगुमै गरदों र' देखायनि आं दे आयै फिसौ नुबाय माबायदि गरदों बियो मासिबो गरदों नोंलाय दावराव दावसि लागाव गुमैया गरदलायबाय नोंहा उन्दुनो ओंखाराखै उन्दुनोसै र' 10:30 उन्दुनोसै आंबो नायसै गारि सालायोना ओमफ्राय गारि सालायनानै मेङो ओंखायनो उन्दुनो ओंखारो बेहा थाब उन्दुयो बेयो जेबो मिथिला बे दासिम होजायो निलेश फंबाय होजायोनो अफिसियेल निसान आगै रावजोंबो सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय लोगो जानो हागोन मेङोथ' आरोलै गारि सालायबा गसाइगाव माला फैदो निसान आगै बेरायफैदो जोंनिथिं बिखुंगुर आदा आरबि ब्रह्म फैदों नै आगै गोदान फैदों हेल' आरबि ब्रह्म आगै आंनि लाइभआव जइन जाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय नोंनिसिम मा ओंख्रि जानानै फैखो आगै एसे खोन्थाहरदो ओमफ्राय लाइक दोननो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बिखुंगुर बर'आ होनदों आंना मेगना जालालै आब' उन्दुदो दे आगै उन्दुदो आंबो उन्दुनो ओंखारखाबायसो होमबाबो बिसिब्लागासिनो दं मेगनखौहाय मा केरि जाखो गारिया जाहैबाय जोंनिया लावजों नाजों दाउ एवनाय आगै जोंनिया नोंहालाय माथो ओंख्रि जाखो खिथाहरदो इमेल आइडिनि नामखौ होनांलायाना आदा इमेल आइडिनि नामखौ होनांलायाना बिखुंगुर आदा होनदों होनाङानो बिखुंगुरना फेसबुकफोर दंबा खोन्थाहरदो बेयावहाय नाम्बारखौ हरनो हायाना पाब्लिकआवहाय फेसबुकफोर दंबा खोन्थाहरदो गाव बेयाव थांनानै फ्रेन्ड खालामहैनानै फन नाम्बार लालायबानो जाबाय मेसेन्जारावहाय आब' नों आंजों लोगो गैया नामा दङ आगै दङ नै नंगुमैनिजों साबसक्राइब खालामना हरगोन आं आरबि ब्रह्मन ब्लग नोंनिखौहाय आरबि र' दे आरबि हाय गुड मर्निं जोंनि जावैसोआ जोंना जावैसोनि लेक्सा
सिख्ला सासे नुस्लाम हाया बियो आरबि ब्रह्म ब्लग साबस्क्राइब दंखायोथ' नै नोंगौ मैयाबो साबस्क्राइब दंखायोथ' साबस्क्राइब दंखायो नै ओमफ्राय मा होनदों आरबि हाय गुड मर्निं दों ओमफ्राय बिखुंगुर ब्र'जों गैया फैदो दे ब्र' कमेन्ट खालामना दोनहर आंनि भिडिअ'आव आंबो बेक खालामफिनगोन बिखुंगुराबो खोनाखाबाय दा मा होनदों आंनि फंबायनि निसाना आंनि फंबाय बियो निसानाहाय खालामना हरदो सापर्ट थिक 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 बिथांनि थाखायसो आङो इउटुबावहाय दिनैहाय बेबायदि एसेबाबो माबायाव फैनानै दंफैयो नङाबा आङो इउटुबखौ इडिटबो खालामनो रोङामोन भिडिअ बानायनानै ओमफ्राय जेबो थाम्बनेइल बायदिसिना लागायनो रोङामोन बिथां मा नाम मोनो निसा अफिसियेल निसाननि थाखायसो आङो रोंदों एसेबाबो स' थेंक इउ जासिहरो आगै नोंनिसिम आङो नोंनाव फन हरनानै सोंहरदों ओमफ्रायसो रोंदों आरोखि ना रिलेक्स गुड आफ्टारनुन होनदों आरबिया नै आरबि मा ओंख्रि जाखोमोन आब' होनदों ओमफ्राय आरबिया होनदों खालामना हो आब' होनदों खालामखानाय आंना फेसबुकआव अजय दैमारि फल' खालामना हो खुनजो आंनिखौ फल' खालामग्रो मन्जुलि ब्रह्म दे फेसबुक पेजआ ओंख्रिया आलु ना अ बिदि नङा खुनजोनो दे नङाबालाय नङासै आरोना ओमफ्राय नोंगौना नङाथाय आब' गुमैया सिख्ला सासे नुबानो हाया नामा र' मा होनदों आगै नोंगौना नङाथाय आब' गुमैया सिख्ला सासे नुस्लाबनो हाया गुमै माने नैबे निलेक्सखौसो होनदां निलेक्स आगैखौसो होनदां माबा जावैसोखौसो आरे सिनस्रिया बुरिबाय नालाय आरबि ए होनदों नोंसिनालाय निलेक्स होनदों मा ओंख्रिनो नोंसिना ओमफ्राय आरबि खबर सबर बोरै दं आब' होनदों निलेक्सआ सोंहरदों आरबि नोंनि खबरा मारै दंनो खिथाहरदो ओमफ्राय आरबि जोंना जोगोनार अमासोमोन आब' होनदों नै निलेक्सआ गोथावलै बिसिना जोगोनारजों अमाजों थोर बुंख्रुबग्रा मोजांथ' निलेक्स होनदों गोथावथ' होननाय जादों आरोना आरबि नोंसिनाबो गोथावखाना आब' होनदों गोथाव माथो आगै नोंसिना होनदों लाभ इउ आब' आं थुलुंगा होआखैबाबो लाभ इउ आब' आं थुलुंगा होआखैबाबो थुलुंगा होदोंब्रा मानो थुलुंगा होआखै जाखो एसेबाबो नोंनि फोरोंहरनायावसो रोंदोंना आङो नोंखौ खम डिस्टार्ब खालामहरदों आङो फन हरनानै आं सानदोंमोन मा फन नाम्बार होनायखाय आं जोंनि गसाइगावनिसो सानदोंमोन माने माबाफोरखौ नायनानै आरो भिडिअफोरखौ नायनानै नोंखौ भिडिअफोरखौ नायग्रोजोब्बाय आं गासिबो ओमफ्राय फन नाम्बार मोनबाय आं सानदों मा जोंनि गसाइगावनिसो नामा सानबाय आरोना ओमफ्राय आं नोंनाव लाजिया फोंजिया फन हरनायानोसै आरोना नों हरनाय एपफोरखौनो इउज खालामो आं दाबो गुड नाइट आब' उन्दुनोसै नामा आरबि आगै गुड नाइट दे दसेबाबो आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ आरबि आगै गुड नाइट गाइसनो आंनिखौबो खालामदो दे आइखुनजो नोंनिखौ दाख्लै खालामना होनायालाय बावबावो मासि बावसुला नोंलाय मानसियालाय आंना बबेयाव मिउजिक होगासिनो ना आइखुनजो आंना बिहावा मिउजिक होगासिनो औ बेकग्राउन्ड मिउजिक न' कपिराइट क्लेम मिथिबाय नांगौबा डाउनलड खालामनानै ला रनदिसर अफिसियेल हेल' आब' हेल' आगै आंनि लाइफआव जयेन जाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ दिनैसो नुजाफैदों गोदानसो दे बे रनदिसर आगैया
मा ओंख्रि जानानै फैखो आगै निलेक्स जावैसो आरो आरबि आगै आरो अफिसियेल निसान आगै बे रन्देस्वर आगैया चेनेल दं नामाथाय सापर्ट खालामलायबानो जाबाय सापर्ट गैयाबा आं ब्लु होना होनसै नै ओमफ्राय इस नङा दे आब' जेबो डिस्टार्ब जायाखै आब' सोनानो दे थेंक इउ आगै जेबो गाज्रि मोनाखैबा ब्लु होदो होबाय आगै होबाय सोरजों लोगो जायो जादो फेसबुक फल' खालामबायमोन नामा नों आइखुनजो खालामाखै दा खालामगोन बाबा मा नाम नों अजय दैमारि दा खालामगोन दे बेकग्राउन्ड मिउजिक होदोंलै साइडआवहाय आंना नो कपिराइट क्लेम ओमफ्राय रन्देस्वर ब्रादार फैदो आंनि चेनेलाव आंबो बेक खालामगोननो अफिसियेल आगैया लेंहरदों नै रन्देस्वर आगै नोंखौहाय सापर्ट खालामहैबानो जाबाय रन्देस्वरखौ खालामखानाय आंहा नोंखौ जावै रन्देस्वर नोंहा मा सिरि थाखो नोंखौ सापर्ट खालामसैनो निसान आगैया निसान आगैना साबस्क्राइबारा बुरजा थांबायमोनथ' बोरै बिदि माबाखो गोमाजाखो ना माखो नोङो मोजां थांबायमोनथ' नोंनियाहाय मारै बिदि खालामखो नों एफा मोजां थांखानाय अजय दैमारि आइखुनजो 5K फल' बावमालाय गेमस्रिनि बावमालाय ना आंना गैया 2K ल'नोलै 2K ल'नोमोन नामाथाय र'लै नायनो DM ब्लग हाय सिस्टार हाय दहायनि गोदान लोगो DMआ हेल' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय जासिहरबाय नोंनिसिम आब' आं ओंखारथ'सै दे गुड नाइट आगै बाय बाय उन्दुनो ओंखारबाय आब' उन्दुदो आगै दे सना लोखि बाय बाय गुड नाइट एक्ट्रिसफोरजों मोसादो दा मोनायाव सिमाङाव दे बाय बाय सोरजों मोसायो रदै बबेनि नों आब'नो आङो जाहैबाय गसाइगावनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि माखौबासो नायनोलै फेसबुकआवसो नायनांगौना फेसबुकआवसो गैलालाय उन्दुनो नोंहाबो आब' उन्दुनोसै आंबो नै 10:30 जाबायानो उन्दुनोसै आब' आं ओंखारथ'सै जावैसो निलेक्स थांबाय नामा अबावबा नै निलेक्स नै बेनो आंनि फेसा दे ओमफ्राय आब' नों ओंखारथ'सै दे गुड नाइट आब' ओंखारदो उन्दुदो वाट्सएपआवनो 2.7K नाम्बार दं बाब एथ'ग्राम नाम्बार आंना सेयार खालामजोबबानो 1Kआ साननैसोजोंनो जायो आंना आइखुनजो भिडिअ मोजां लाबोनो हायैखायनो सेयार खालामा आंना गैया माबाल'नो 80 कन्टेक्ट नाम्बार 80 कन्टेक्ट नाम्बार आरो 80 कन्टेक्ट नाम्बारावहाय बिदिनो 80 माने 90 100सो जागोन आरो कन्टेक्ट नाम्बारा ओमफ्राय माबायोबा स्टेटासफोर होयोबा 80 नायो 75 80 बेबायदि नायो आरोना
ओमफ्राय रन्देसरा सोर गरदखो आब' माबा नै नोंगुमै गरदों बेकग्राउन्ड मिउजिक होनो लाजिना दे आंनिखौ सेयार खालामना होनो जावैसो लोखि जिरख'नाय आंनि जावैसो रन्देसर अफिसियेल ब्र हेलौ लोगो खालामदो आंखौनो नै नोंखौबो ब्लु होना होनसै आं डिएम आगै माबा लोगो खालामबानो जाबाय सोरखौ खालामो ओमफ्राय रन्देसरा गैया मा होनदों सापर्ट होदो बयबो आब'मोन आंनि चेनेलखौ सापर्ट होलायदो गावजों गाव आरो लाइक हराखैबा लाइक होदो नैबे नोम्ब'नोबो एसे प्लिज आंनिखौ फल' खालामना दोनदो आइखुनजो आंबो दा नों आंनि फल'आव नायना खालामगोन दे जागोन दे लोखि आंनिखौ सेयार खालामनानै 1K खालामना होखाबाय केक हानि जोंहा ज'नो लाइभआवहाय हरनि 10टायाव हागोन ना लाइभआव फैनानै आरामनो ना रन्देसर आगै ना डिएम आगै डिएम आगैया अबेनिमोनलाय ओमफ्राय रन्देसर आगैया अबेनिमोनलाय खोन्थाहरलाय अबेनिफ्राय नुजाफैनो हादों आंनि लाइभआवहाय थाम्फैसो अरलायलायबाय नामा आंनाव नै जुरिया बि ब्लग फैदों आगैया नै गुड नाइट आगै आंनि लाइभआव जइन जाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ बेकग्राउन्ड मिउजिक होदों आं नै नांगौ नामा कपिराइट क्लेम नङा दे माबा कपिराइट क्लेम दे नांगौबा डाउनलड खालामना ला नै मोजांथार बेकग्राउन्ड मिउजिकआ थांजोबलायबाय सासेल'सै थांजोबालै निलेक्स नोंल'सै खोमा ना सापर्ट खालामलायहैदों खोमा दा फैफिनगोन दे सोरजों लोगो गैया जुरिया आगै लोगो जालायबाय जाबाय आं दादागिरिबो जाहैदों खर' गाज्रिसो आं दादगारिनि आब' भुटाननि बा हरै साइडनिसो ना दादगारि दे जागोन गाबोन 10 जन मानसिनो शेयार खालामना होगोन आं ओमफ्राय संफोर दसजन दे जागोन दे आयौ उन्दैना उन्दुसिनथारबायमोनहाय बेन्दों जागोन दे निलेक्स रावबो गैला गारनानै थांजोब्बाय सानैल'सै सिरि थाबाय बेकग्राउन्ड मिउजिकआ 1 घन्टा 13 मिनिट 19 सेकेन्ड 20 सेकेन्ड थांजोबसिबा आंबो उन्दुनोसै रावबो फैलाबा थांजोब्बाय दे उन्दुदो नोंहाबो निलेक्सल'सो दंखायो होनदां रावबो गैखालागोन आरो गाबोन कलेजाव थांब्ला 10 जन लोगोफोरनि मबाइलजों खालामना होगोन आं मेगनजों दे गगायानो माबा बायनानै हरगोन आं नोंनो चकलेट दै गसाइगाव फैबा माबायाव स्टाइल बाजारावहाय मिथिबायना चकलेट मोनसे बायना हरगोन दे आं नोंनो
रन्देसर DM ब्लगखौबो बानायबाय आब' कमेन्टबो हरबाय DM आगै नोंखौहाय रन्देसर आगैयाहाय सापर्ट खालामबायनो आरो कमेन्टबो खालामबायनो प्लिज बेक खालामना होदो नायनानैहाय बर'जों बर' सापर्ट होलायदो गुबुन जाथियाथ' भिडिअ नाया ओरैनो साबस्क्राइबल' खालामो उन्दुसै नामा उन्दुनोसै आंबो रावबो गैलाबा रावबो गैला थांजोब्बाय आंखौ हारसिं गारनानै थांजोब्बाय सोर दं कमेन्ट खालाम उन्दुनोसै नामासै नोंसोरलाय उन्दुनोसैबा उन्दुनोसै आंबो खालामबाय ब्र रन्देस्वर अफिसियेल फुल नायना खालाम ब्र आंबो फुल नायना खालामबाय रन्देस्वर अफिसियेल आगै नोंखौबो फुल नायना खालामबायनो ओमफ्राय नोंखौबो फुल नायनानै खालामनो थिनदों आरोना भिडिअखौ नङाबा आनजाफिनो नालाय ओंखायनो गुमदरिसे साब्रै जाबाय नै साब्रै गगा मोनदों आंहा बिदिनो उन्दुनो ओंखारबाय नामा गावसोरनो कमेन्ट हरा ओंखायनो ओंखारबाय आं आंना जाबायसो मा होनदों भिडिअ आपल'ड खालामनाया मिस्टेक जायो जोंना ओंखायनो भिउ फैया आइखुनजो ओमफ्राय मा होनदों ओंखायनो भिउ फैया आइखुनजो र' गोमोरनोल' नागिरो मबाइलाबो गाबोनसो रंजालिजोंसो सोलोंदों आइखुनजो गाबोनसो रंजालिजोंसो सोलोंबोसां आइखुनजो रंजालि बे माबाया बि-बयसनि गार्लफ्रेन्डआ होननानै दावराव जानाया ओमफ्राय मा खालामदोंनो GRB बसुमतारी फैदों नै आगै आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ आङो नोंसोरजोंनो रायज्लायगासिनो नै दहायनिफ्रायनो 1.5 घन्टा जालायसै ओमफ्राय निलेक्स दैमारिखौ आं बानायबाय आरो कमेन्टबो हरबाय आब'नो ओइ निलेक्स जावैसो नोंखौहाय रन्देस्वरा सापर्ट खालामबायनो दै सापर्ट खालामहरफिनदो नोंबो जावैसो दे नङाबा मानसिया मोनगोन नोङो बिरबाय मिक्स हेल' आगै मेगना जालालै माथो उन्दुनो ओंखारबाय हराबो थौबायना हनै 10:30 मानि जाबाय उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय लाइक डान थेंक इउ बिरबाय आगै मा ओंख्रि जानानै फैनायलै खोन्थाहरदो ओंखाम जाबायना आब' जाखांबाय जानानै दसे रायज्लायनो होननानै फैबाय आरोना आइखुनजोनो दे सापर्ट खालामहरलायलायदो दे गावजों गाव सापर्ट खालामलायदो बर'जों बर' आरोना उन्दुनो ओंखारथारबाय आंनाबो गाबोन बियानै मोसानाय भिडिअ फैगोन बयबो सापर्ट
होदो दे नेनानै थाबाय दे रन्देस्वर अफिसियेल नोंनि भिडिअखौ आंबो गाबोन फुङाव मोनसे भिडिअ होगोन माबा बानायाखै फिक्स थाम्बनेल बानायाखै दाबो थाम्बनेल बानायनानै दोनखानोसै दा मोनायावहाय ओमफ्राय उन्दुनोसै आरो दा थाम्बनेल बानायनानैहाय गगाखौनो हालां शेयार बिल फुल भिडिअ नायना खालामबाय आं आंनिखौबो सापर्ट खालामदो प्लिज नै जिआरबि मा होनदों निलेक्सा नायद' रंजालिया आंनि लोगोसो आइखुनजो आंजों समान फरायो ए सोलोंना फै दे ओमफ्राय आंनोबो खिथादे निलेक्स जावैसो सना ओमफ्राय जिआरबिजों लोगो आं कमेन्ट हरबाय आब' नै जिआरबि नोंनावहाय रन्देस्वर आगैयाबो कमेन्ट हरबायनो नोंबो सापर्ट खालामफिनदो निलेक्स ब्र सापर्ट खालामबाय आंनिखौबो खालामखाबायनो जिआरबि निलेक्स जावैसोआ जोंना फटाफटखा बियो खुनु लेट गैया जागोन आइखुनजो होनदों जिआरबि आंबो खालामबायनो जोंना निलेक्स आगैया माबाया जावैसोआ फटाफटखा खुनु खोथा गैया थांजोब्बाय उन्दुनोसै आङो नोंसोर आंखौ नेला थांजोब्बाय 0 जाबाय बाय बाय गुड नाइट स्वीट ड्रिम रावबो गैला थांसै आं हारसिं थाना मा मोनबावनांलाय दे उन्दुदो आइखुनजो गुड नाइट लेखा फरायसै आं दे फरायदो बाय बाय गुड नाइट